खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननि अननायावनो दिनै आं फाइनालि आङो गारि बायनो हाबाय बोसोर इउटुबार जाबोबाय 2016-17 निफ्रायनो होमबाबो आङो गारिखौनो बायनो हायाखैमोन आरो गारिखौ बायनो हादों माबायदि गारिखौ बायनो हादों नायदो नै एल्ट' K10सो मारुति कम्पानिनि बयनिफ्रायबो दामिसिन गारि नुबाय दा एल्ट' K10 बेखौनो आङो BMW बायदि साननानै सालायनोसै आंनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट बे भारती मटरनिसिम नोंथाङाथ' सासे बर' ओमफ्राय बे श'रुमाबो BTC बर'लेण्डआवनो नाथाय नोंथांमोना दिनै आसामिसनि गामसासो गानहोदों नोंथांमोना बर' जानानै बर' जायगायाव थानानै आं खावलायो जुदि बे आसामिस गामसानि जायगायाव जुदि आर'नाइखौ गानहोयोमोनबा जोबोद मोजां प्रम'सन जागौमोन जोंनि हारिया आरो मालायफोरनि बायदि इजि मानि गैया ओरैनो मोनलालाबायनाय 40 लाख 50 लाख सोरबा ओरैनो फ्रियाव मोनलालाबायोना जोंनाथ' बिदि गैया ओरैबायदि खस्थ' आरो बेबो माने लन लानानैसो लानाय नालाय आरो गारि लानायाथ' गोरलै खोथा आजिखालि फाइनान्सआव मोनोना बिदिनो 2 लाख 3 लाख डाउन पेमेन्टआव होबानो नोङो दाम गोसानि गारिखौ मोनो नाथाय मेन थिंआ जाहैबाय ना मेनटेनेन्स ना बिनि कस्ट आरो ना मासाव बेसेबां नोङो सालायगोन आरो बेसेबां थाव सोनांगोन आरो बेसेबां नोङो बै सार्भिसिं बेयाव ओरैबायदि खरसा जायो जोङो ओरैनो सानसेयाव 10 किल'मिटार 20 किल'मिटार बिदि सालाया जों माने नन स्टप माने ट्राभेलिं खालामो नालाय सानसेयावनो एखमबा 300 किल'मिटार 400 किल'मिटार बिदि सालायो जों सानफ्रामबो बिदि सालायनांगौबा इट्स नट ए माने जग आरो नों बेखौ फिसिनानै दोननांगौआ दा बिनि थाखायनो सानै हयै उफाय गैया बे एल्ट' दाम खमनिखौनो लानाय जादों मानो होनबा बेना मेनटेनेन्सआ बिराद खम माइलेजआबो मोजां होयो माने बेरायनाया गारि दामि लाबाल' माने बेरायनो हायो बे नङा सोरबा मालाय स्कुटिजोंनो ले लादाखआवबो थाङो स्प्लेन्डारजोंनो थाङो सोरबाथ' साइकेलजों थांबावो बेफोरबायदि आरो मेसिन डाजन्ट मेटार कनफिडेन्स मेटार कनफिडेन्ट मेसिन डाजन्ट मेटार कनफिडेन्ट मेटार बेनो आरो दाथ' आंना स्कुटिनिफ्राय अनेक साबसिन जाबाय नंगौना नङा गोदो आं स्कुटिजोंनो ओरै नागालेण्ड ओरै अरुणाचल ओरै डिमा हासाव गार' हिल्स मा थांखो दाथ' आंना गारि मोनबाय अखाबो नांला हाद्रिबो नांला आरो नै सान्दुंबो नांला आरो नै गोजांलाबो बारनांला आरो मोनायावबो सालायनो हाबाय आरो दा बेनोसै आरो माने नोंसोर साननाङा गारि दामिनि थार जिमनि बेफोरबायदि SUV लाबाल'दि नोङो बेरायनो हायो बे नङा आरो ना मालाय बै मारुति 800 गैया होमबा गोदोनिया मिजों लानानै बाहा थाङोथाय बेफोरबायदि आरो एनिवे थेंक इउ सै जा हलि मलि ब्रादार दिनै पिजाबो मोनजाबाय आरो अमानि मेलेमबो मोनजाबाय नोंथांमोनहाबो अमानि पिजा जानोबा फैबानो जाबाय आरो हलि मलि जाबा भिडिअखौ एसेबां फोजोबबाय दे थेंक इउ सै बाय बाय